বিটিসিটা বেলেগ বুস্তু বিপিএফরা আমি বিপিএফ কে ভোট দিব বিটিসির মধ্যে আমি ইউপিপিএল দিব কিন্তু এই লোকসভা নির্বাচনে আমি চান্সটা নিবার পাই না আমি যেনে থেনে কংগ্রেসটা দিল্লি মধ্যে বিচাই ওই জন্য আমি কংগ্রেসকে দিব मेगन मेसेबनानै 70% माइनरिटी मुस्लिम भोटखौ कंग्रेसा मोनगोन आं दाखालि होननायखौ बै लावख्रिगुरियाव ये सोना का ये पत्थर नहीं है ये सोना है ये रूपा है ये चांदी होननाया नंमारगौ किलु पल सम्पत्ति चिराङाव किलु पल सम्पत्ति बे बाला अन्थायानो आहाथ' सन्देहआव सोरबा सोरबा फानखुमाजोब्बायदां हेमन्तनो खावसे नों जादो सार प्रमदनो नोंबो खावसे जादो आंबो खावसे लानोसै ओरै सेलादार बेदारनो राननानै बबे बहा जोंहा रिभिनिउ मोननांगौ जाखो गर्जन थिफुदलाया बिराद खुगा देरहाया माया मानो लेक्सार होदों नङा आं थिफुदला नङा इस्युखौ नाय भट पेटार्नखौ नाय बर'फोरनि भटआ 5 लाख सामथिं माइनरिटी मुस्लिमनि भटआ जोंनि लकसभायाव 2,48,000 गिबिथारावनो आङो गासै बिटिआरनि नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनिसिम आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै आरो चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिदों खुलुमगोरदों नोंगौ दिनै जोंहा मैया गुवाहाटीयाव बबेबा मोनसे हटेलावहाय जोंनि कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफोर आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरजों बबेबा साहा लोंनायावनो ओंखाम जानायावहाय सौग्रावलायनानै मोजां गाज्रि रायलायलायदों दा बावहायनो गोबां माने मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्रा बिराद दावराव दावसि जादों जे बिपिएफजों आरो कंग्रेसजों एलायन्स जासिगोन नामा बा बिपिएफआ इन्डिया एलायन्सआव रायलायनानै क'क्राझार 1 नं लकसभाखौ आवग्रिनानै लासिगोन नामा कंग्रेसनिफ्राय होनाय नंला नामा गर्जन बिथाङा मोननाय नंला नामा दा बेबायदि जोंनि वार्कारफोरनिफ्राय खोब दुंदुं हाव हाव गोबां एखे दावराव दावसि जादों जे जों एसेबां खस्थ' खालामनानै दिनै कंग्रेसआव दैखोफिनबाय दा बावहाय एपिसिसिआ मा खालामनो सानखो दा बियो नंगौ आं जेरै सिगाङाव होननाय बायदि जे बियो एक्चुअलि रायलायनाय नङा बिथांमोनहा हटेलाव लामायाव सामायाव बोरैबा लोगो मोनफ्लांनानै ज' जाजाय सावरायनायसो दा बेफोरबायदिखौ जोङो बेबायदि साननाङा खारन पलिटिक्सआ आलदा पार्सनेल मेटारा आलदा जों पलिटिक्सआव जेसेबांखि दावराव दावसि गुदु गुदा गावजों गाव बुखिलाया मानो खिन्थु बेक्तिगत जिबनाव जों रायलायनांगोन हेन्डशेक लालायनांगोन दा बेनिसो दा बेखायनो आङो खावलायदों जे जोंनि आसाम प्रदेश कंग्रेसनि लोगो बिथांमोनखौ बिटिआर कंग्रेसनि लोगो बिथांमोनखौ जे नोंथांमोनहा बेबायदि दावराव दावसि जानाङा आं खबर लाहरबाय जे बेबायदि सावरायाखै बिथांमोनहा बोरैबा गुवाहाटीयाव मोनसे हटेलावसो लोगो मोनलायदों बावहाय सावरायदों दसे ओरैनो जिरायलायदों दा बेयो खुनु एलायन्सनि बाथ्रा दिनैसिम फैथ'वाखै दासिमाव कंग्रेसनि जि इलेक्शननि थाखाय मावनाय बिसोरसो जोङो बिराद गोबावखासै कंग्रेसनि सोमोन्दै मावनाया नोंथांमोनहाबो नुबोदों जे मोनसे समाव आङो कंग्रेसआव हाबनाय लोगो लोगोनो 21निफ्राय गोबां जयनिं प्रग्राम लादों उदालगुरिनिफ्राय बाक्सानिफ्राय चिरांनिफ्राय क'क्राझारसिम क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिम थांलाय फैलाय बेबायदिनो जोङो जयनिं प्रग्राम एखमबा 400 जन एखमबा 500 जन एखमबा 700 जन एखमबा 800 जन बेबायदिबो लाबाय थादों दा बे हिसाबै जोंहा जोंनि ब्लकफोरा गासिबो रेडि जाजोब्बाय गासै क'क्राझाराव जोंहा 12टा ब्लक दङ चिराङाव जोंहा 7टा ब्लक दङ आरो जोंहा बाक्सायाव गासै 6टा ब्लक दङ बे गासिबो रेडि जाजोब्बाय बेजों लोगोसे बुथफ्राबो रेडि जाबाय माखासे एसे एनै मोनसे माबायावहाय ब्लकआव बेबायदिनो 6टा 7टा जोङो हायाखै बिनि अनगायै जोंना बुथ लेभेलावबो रेडि जाबाय बिएलएफ्राबो रेडि जाजोब्बाय दा बे हिसाबै जोङो कंग्रेसआ फैबाय थानाय जे लकसभा बिसायख'थि बावहाय जोङो एखेबारे थियारि जानानै दङ माबेबा पलिटिकेल हान्जायाव कंग्रेसनि थाखाय फेक्टर बिदि दं नामा लकसभा इलेक्शननि थाखाय डेफिनेटलि कंग्रेसनि थाखाय इउपिपिएलआबो फेक्टर बिपिएफबो फेक्टर खारन नाय बिथांमोना थाखा फैसायै जोंनिख्रुइ बोलोगोरासिन आरो मानसिनि मावग्रा संखियाबो बिथांमोना जोंनिफ्राय बोलोगोरासिन खिन्थु इस्युखौ नायदो आरो दिनैनि दिनाव इस्युखौ दा बिपिएफआ नंगौ कंग्रेसखौहाय गावसोरखौ मदद होजानो लुबैदों जों गोदो होदोंबो बिथांमोनखौ तरुण गगৈ साहाबनि दिनावहाय जों बिथांमोननो 17 बोसोर गभर्नमेन्ट दानो होदों खिन्थु जेब्ला बिथांमोना पावाराव दंमोन बिथांमोना कंग्रेसखौ एखेबारे नायथ्राखै एसेबो अनसायथाराखै बे हिसाबै कंग्रेसआ दाब्ले थैथाबनानै थादों दा आरोबाव बिथांमोना बे समाव जेब्लानाखि बिजेपिआ पावाराव फैबाय कंग्रेसआव जालदा बोनानै बिजेपिआव थांबाय दा बेबायदिनो बिजेपिजों थाबाय दा बिजेपिजों बिथांमोना जोगा जाबाय दा बेबायदिनो ओजों कंग्रेसजोंहाय बोरैबा एलायन्स जानानै क'क्राझारखौ जों कंग्रेसनि मददजों देरहाहोनो हायो नामा दा जोङो बेबायदि नुदों फारसेथिं इउपिपिएलआबो बेखौनो लादों जे कंग्रेसआ गेलेबा हामगौ बोरैबा बे मुस्लिम भटखौ कंग्रेसआ बोनानै लागोन जोङो बर'नि मेजरिटि भटजों राजबंशीनि भटजों बेंगलनि भटजों जोङो थल' ओंखारलांगोन दा बेखायनो दिनैनि जे लकसभा इलेक्सनाव एक्चुअलि इउपिपिएलआबो कंग्रेसखौ नांगौ बिपिएफआबो कंग्रेसखौ नांगौ खिन्थु गोनां बाथ्राया नैबेसो
आङो BPF नि सापर्टार बिथांमोननिसिम बेखौनो खावलायनो नागिरदों BPF दिनै देरहानो थाखाय खोब गोब्राब जागोन UPPL आबो देरहानो थाखाय गोब्राब जागोन BPF लुबैदोंबा जे कंग्रेसआ गावसोरखौ समर्थन होथों थिग दङ लुबैनायाव बाहाय जेबो हामा थाया बुजा बुजि मिलायोबा मोजां खिन्थु बाथ्राया ओरैसो जुदि कंग्रेसआ एक नं क'क्राझार लकसभायाव जुदि केन्डिडेट होआब्ला सिगाङाव जेरै UPPL खौ फेजेननानै BPF खौ फेजेननानै GSP आ ब्लड बारलांदों एबारावबो एखे जागोन दा ओंखायनो आं खावलायनो लुगैदों जे BPF नि भटार्स बिथांमोननिसिम UPPL नि भटार्स बिथांमोननिसिम जे नोंथांमोना माखौ बेबायदिनो हांखुर जालाबायदों दा बेखायनो थाल्लायै बाथ्राया बेनोखा जे एबाराव जुदि कंग्रेसआ जुदि टिकेट होआब्ला क'क्राझार 1 नं लकसभायाव BPF आबो देरहाया UPPL आबो देरहाया खारन बर'नि भटआ नंगौ एबाराव बांसिन दङ थेवब्लाबो 5.5 लाख बा 5 लाखआ थाल्ला गावगोन मोननैजों गावगोन दा बेखाय 60% नान बर' भटफ्रा ज' जायोब्ला बहा नों BPF आ देरहागोन बहा नों UPPL आ देरहागोन दा बेखायनो आं बेखौसो खावलायनो सानदों जे BPF आ पलिटिकल पार्टी हिसाबै बिथांमोना गावसिनि पार्टीखौ सब समाय सानगोन UPPL आबो सानगोन खिन्थु रायजो राजा जायफ्रा समर्थन खालामगोन भट होनानै सोरखौबा देरहाहोनो सानदोंब्ला बे एखे नंखायथार दा बेखायनो नोंथांमोना BPF नि भटार्सफोरखौ आं खावलायनो सानबाय UPPL नि भटार्सखौबो खावलायनो सानबाय जिहेतु नोंथांमोना नोंसोर गोजायै गेलेयोब्ला देरहाखाया नब कुमार सरनिया नङाब्लाबो सोरबा शब्दराम राभाखौ लाबोनानै बिथांमोना एबाराव केन्डिडेट फसंगोन क्लियार जाथारबाय आं बेखौ मिथिबाय दा बेनि बेलायावहाय नों UPPL आ नोंसोर देरहायाबा BPF आबो नोंसोर गोजा देरहाखायाबा कंग्रेसखौ समर्थन होदो नोंथांमोननि जानानैबो आं मावगोन खारन गासै BTC नि जानानै बाहाय मा BPF मा UPPL मा कंग्रेस जों देरहानाय लोगो लोगोनो जों गासै जोंनि समस्थियाव जा गोग्लैयो बयनिबो मोजांनि थाखाय आङो मावनो राजि दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोनजों खावलायबाय जे गोदाव सोराव सानलाबायनानै लाब गैया नोंथांमोना गले गले खननै नाजाबाय दे 10 बोसोर खननैयावबो BPF आ सानदोंमोन जोंनो देरहाथारगोन फुद्दा बोरोथो माथो देरहादिया UPPL आबो सानदोंमोन जोंनो देरहाथारगोन फुद्दा बोरो माथो देरहाथारदिया नब कुमार सरनियासो ग्राव खननैबो देरहालांबाय एबारबो बेनो जागोन नोंथांमोना जुदि सानोबा गर्जन थिफुदलाया बिराद खुगा देरहाया माया मानो लेक्सार होदों नङा आं थिफुदला नङा इस्युखौ नाय भट पेटार्नखौ नाय बर'फोरनि भटआ 5 लाख सामथिं माइनरिटि मुस्लिमनि भटआ जोंनि लकसभायाव 2,48,000 बिनि उनावहाय थार्ड लार्जेस्टआ जाहैबाय राजबंशी भट बिनि उनावहाय आदिबासी भट बिनि उनावहाय बेंगली भट टटेल भटआ जोंना 13.5 लाख 13.5 लाखआव 11.5 लाखसो फल जागोन दा बर'नि भटआ थुब्ला मोननै गावोब्ला जायहा मुस्लिमनि भटखौ बांसिन मोनगोन जायहा आदिबासीनि भटखौ बांसिन मोनगोन जायहा राजबंशीनि भटखौ बांसिन मोनगोन बर'आथ' मोनथाम गावखागोन कंग्रेसआवबो होगोन BPF आवबो होगोन UPPL आव होगोन दा आंनि देरहानायनि अंखखौ आं खोन्थानो रायजो राजाफोरनो बर' भटआ मोनथाम गावगोन दे BPF आ एसे बांसिन मोनथों दे UPPL आबो बांसिन मोनथों थेवब्लाबो कंग्रेसआबो 20% भटखौ मोनथारगोन सियरथार दानिया मुस्लिम भटखौ मुस्लिमफ्रा ओरैबायदिखा नों केम्पेइनबो खालामनाङा दिनैनि तारिखाव BTC টা বেলেগ বস্তু BPF রা আমি BPF কে ভোট দিব BTC এর মধ্যে আমি UPPL দিব কিন্তু এই লোকসভা নির্বাচনে আমি চান্সটা নিবার পাই না আমি জেনে থেনে কংগ্রেসটা দিল্লি মধ্যে বিচাই ওই জন্য আমি কংগ্রেসকে দিব মেগন মেসেমনানি 70% माइनरिटी मुस्लिम भटखौ कंग्रेसआ मोनगोन दानिया बर' भटआ 20% थाबाय आदिबासीया मानो होनो आदिबासीना मोनथाम इस्यु दङ एक नम्बर इस्युआ जाहैबाय मैया दाखालि डेभेलपमेन्ट काउन्सिलनि एकर्ड जाबाय फैसाया गैया बोराबनानै दङ बिथांमोननि जनजाति खरन इस्यु दङ बिथांमोननि माबा साहित्यनि बाथ्रा दङ बिथांमोननि स्क्रिप्ट नांगौ रमान स्क्रिप्ट बिदों बिथांमोना माबा उरिसानि माबा स्क्रिप्टखौ जों नागिरदों दा गले गले थगायनानै दोनबाय थादों ओंखायनो आदिबासी भटआबो बे 1,75,000 भटआ कंग्रेसनाव 1 लाख फैगोन दा राजबंशी भट राजबंशीयाबो एबार गावगोन कारण BJP बिथांमोननो सेटेलाइट काउन्सिल होबाय फुद्दाबो ओरैनो नामके आवाज ना बाजेटआनो दङ ना अफिसियेल मेटारानो जायो दा बिथांमोनाबो जनजाति खरन दङ जेबो जाया BJP गले गले थगायबाय एबार राजबंशी भटआबो गावगोन दा 2 लाखआव जुदि कंग्रेसआ 50,000 मोनोब्लाबो दा बेखायनो एबारनि भटआ कंग्रेस देरहानायनि अंकआ बिराद क्लियारसिन नोंथांमोनहा BPF नि भटारफोरखौ आं खावलायनो सानदों दोंदों बाबा मिसा मिसि देरहायाबो मायाबो नोंथांमोनहा माबालाबायनानै लाब गैया ज' जाजाय फैनानै एखे दामा दामि फैनानै कंग्रेसखौ मदद होदो कंग्रेसनिफ्राय जोङो दिल्लीयाव थांगोन आरो बे बड'लेण्ड हालामावहाय जोङो जाति जनगोष्ठी राव भाषा धोरोम बासिया जासे जोङो डेभेलपमेन्टखौ लाबोगोन
खारन जोंनि मेन उद्देश्यआनो डेभेलपमेन्ट जोंनि लाइमोनफोरनो साख्रि बाख्रि नांगौ जोंनि इन्डास्ट्रि नांगौ दिनै आङो बे चिरांनि अन्थाइ खनियाव बेरायजोब्बाय आयौ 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 आं दाखालि होननायखौ बै लावख्रिगुरियाव ये सोना का ये पत्थर नहीं है ये सोना है ये रूपा है ये चांदी होननाया नंमारगौ गिलु बालु सम्पति चिराङाव गिलु बालु सम्पति बे बाला अन्थायानो आहाथ' सन्देहआव सोरबा सोरबा फानखुमा जोब्बायदां हेमन्तनो खावसे नों जादो सार प्रमदनो नोंबो खावसे जादो आंबो खावसे लानोसै ओरै सेरादार बेदारनो राननानै बबे बहा जोंहा रिभिनिउ मोननांगौ जाखो दा बेफोरबायदि गोदाव सोराव गभर्नमेन्ट गाव गावनि सिपिखौ नायग्रोनाय गाव गावनि फेमिलिखौ नायग्रोनाय बेबायदि लिडारफ्रा दिनै जोंनि हालामाव उन्नति आरो गोजोननायखौ लाबोआ दा बेखायनो बयनोबो समानथाय नांगौबा कंग्रेसनो भट हो एबार कंग्रेसआ दिल्लीयाव गभर्नमेन्ट बानायगोन आरो सारा भारतआवनो जोङो मिलि जुलि इउनिटि इन डाइभारसिटिखौ जों लाबोफिनगोन आरो मोनसे खोथा होनबावनि आङो रायजोफोरनो एबाराव जोङो दिल्लीयाव बोरै गभर्नमेन्ट दागोन आं खोन्थानि एक नम्बर साउथ इन्डियायावहाय 130 जन एमपि दङ गासै 543 130 जन नाव बिजेपिआ 10 जनबो मोना होमबा 120 जना थाखाबाय बिनिफ्राय जोंहा इउपिआवहाय समाजवादी पार्टी अखिलेश यादवजों कंग्रेसजों एलायन्सआ मिलायबाय बिसोर गासिखौबो लाजोबबाय जोंनो 17ता होबाय दे थेवब्लाबो एलायन्सआ फैथों मध्य प्रदेशआव एलायन्सआ मिलिबाय जोंहा महाराष्ट्रआवबो एलायन्सआ मिलिबाय बिजेपिआवबो एलायन्सआ मिलिबाय जोंहा बेंगलावबो एलायन्सआ मिलिबाय दा बेखायनो जोङो बांद्राय मेजरिटियाव देरहानाय नङा एखे थाना थानि 72 बानो देरहायो दा बेखायनो क'क्राझारा ओरैबायदि इम्पर्टेन्ट जागोन जे एबाराव जुदि क'क्राझारनि सिटआ देरहानानै थाङो